Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जों थाम्बनेल बा टाइटेल लानानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर मा भिडिअ होनना बुङोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि मोनसे भाइरेल भिडिअ बे भिडिअआ दा फेसबुकआव गोबांथार भाइरेल जादोंलाय आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लाग्रोदो बिनि उनाव आङो नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन ओमफ्राय भिडिअखौ होयैनि सिगांनि आं बुंखानि बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर बिथाङाथ' भिडिअआव खिथायाखै ओमफ्राय गावनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों खिथानाय बायदिब्ला बिथांमोना बबेबा थिनालि लामायाव खुदुमलायदोंमोन होननानै बिथाङा गावनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदों ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाग्रोदो ओमफ्राय मा जायगानि बेखौथ' बिथांमोना खिथानाय जायाखै खालि भिडिअ बानायबाय हगारदोंल' ओमफ्राय जायगाफोरखौ खिथायाखै ओमफ्राय दाया जाहैबाय लोगोफोर खुदुमलायनायनि थाखाय बा थिनालि लामायाव खुदुमलायनायनि थाखाय बिथांमोना हमदों होननानै जों मिथिनो मोन्दों ओमफ्राय आङो बे कमेन्टखौबो आं नोंथांमोननो स्क्रिनाव होफागोन नोंथांमोना फरायनो हागोन गोसोबा आरोना बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर गामिनि नों बबेनि गामिनि मा गामिनि नों आबो ओइ मा गामिनि जलगुरि जेबो खालामा नों थांदो नों फुमानाव माथो गोसोसो होनना बुंदों बेखौ आं गोसो होनना बुंनो खारबो नोंसो गां बुजां गिनानै होमबा ओमफ्राय सोर साबसिनमोन थांनाया जों साथामल'खा हौवाफ्रा साथामखा आरो हौवाफ्रा साथाम नङा नोंसोर मोजां मानसि नङालै बिदायानो आं जेराव बेराया बहा नोंसोर बहा नों मा मिथिनोबा जों माबायाव आं सानसुआव थांना फैदों दहायो थांदो नानि न' होनदो ओइ न' होनदो ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंथ' बारा जेबो बुंला दायो जोंनिया मेन साबधानानो जोंनि बिमा बिफा एबा गार्जेनाव थायो मानो होनना बुङोब्ला उन्दैफ्रा उन्दै गावबागावनि उन्दै एबा फिसाफ्रा मेला जाहैदों जानो थांदों हगारो बिमा बिफाबो हगारहरो ओमफ्राय बिथांमोनखौ बेबायदि गाज्रि खामानि मावहैया बिसोरखौथ' नुवाना ओमफ्राय थेवबो आं बुंनो साननाया बेनो जे जाहाथे क्लास 9, 10 फरायनाय गथ'बा बिथांमोनखौ मेला जानो गोसोबायदि हगार हरनाङा बाव सोरबा सासे न'खरनि मानसि थांनांगौ मानो होनना बुङोब्ला आंनि साननायाव ओरैबायदि जेन'बा हौवा जा हिनजाव जा जेनेबा हिनजावसाफोरजों थांफाथारनांगौआनो जायो मानो होनना बुङोब्ला बिमाफ्राबो बेरायहैफानो हायो ओमफ्राय जोंबो गावबागावबो साननांगौ आरोना जोंनिया फरायनाय लाइफआनो दाबो जेबो जायाखै जों दानो फुजा मेला जानानै जोंनि लाइफखौ बरबाद खालामना लायोब्ला मा जानो दा फुजा मेलायाहाय थाङो फैयो बोसोराव फैयो ओमफ्राय नोङो फरायनानै मोजां फरायनानै साख्रि बाख्रि ला नों थैजासिम मेलाखौ बेरायनो मोनखागोन ओंखायनो जे साननो नाङा जे दिनै मेलायाव थाङाबानो दिनैल' जागोन मेलाया दिनै थाङाबानो जाथारा बिदि सानना आरोना लोगोफोर थाखा गैया होननायाव था ओमफ्राय दिनै थाङाबानो जाथारा मेलायाव दिनैल' नङा फैबाय थागोन मेला बेरायनाय समाव फैबाय थागोन बोसोरावनो फैबाय थाखायो बेनि थाखायनो गावबागावनि लाइफखौ मोजाङै दाना लाग्रो बिनि उनावहाय बिसिबां मेला बेराय आरोना ओमफ्राय जोंनि 9, 10 क्लास 7, 8 बेफोरबायदि फरायबाय थानाय गथ'फ्रा इसिबां माने मेलायाव बेरायहैनायनि टाइम नङा टाइम गैया बिथांमोना फरायनायावसो दा गोसो होनांगौ ओमफ्राय आंबो बारा जेबो बुजायला जिखुनु मेलायाव थाङोब्लाबो बिमा बिफाजों थांफानांगौ ओमफ्राय बिमा बिफाजों लोगोआव थांनांगौ ओमफ्राय थांथाराबाबो मोजां थांनांगौ मोजां फैनांगौ दावदै बायदिसिना गेलेनानै फैनांगौ बिदि हिनजावफोरखौ जों दा गोबांथार नुनो मोनो हिनजाव हौवा सेंग्रा सिख्ला उन्दै गिदिरा मा निसा जायो उन्दैयासो बांसिन निसा जानानै फां फुं ओरैबारै बेरायनायखौ जों नुनो मोनो ओमफ्राय बेखौनो बुंनाय जाबाय ओमफ्राय आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय